का स्टाइल देखो, पैंट का स्टाइल। ओयो गुड मॉर्निंग गाइस, नानीजों आंजों सिखारबाय बालकनियाव थानानै जोंना बै पार्कखौ नाहरबाथाय मोजां सान्थि मोनखायो। एकदम ग्रीनरीया मेगननि थाखाय मोजांनो। मच्छर काटा, किधर काटा? ओयो देखेंगे मच्छर को, मारेंगे, पंगा मार के। दो मच्छर नहीं नानिया आंनो केक बानायलायदों नायनो, मा मोजां मोनो हैप्पी बर्थडे सेलिब्रेट खालामनो। This is my birthday or your birthday? My birthday. Oh, it's your birthday. Happy birthday, Meher. Not like this. Give me your right hand. Happy birthday. नोंथाङा जुदि सैथो बाथ्रा बुङोबा जेबो खोथा गोसोआव लाखिनाङा। With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दिनै जाहैबाय सानडे, ब्रेकफास्ट गासिबो जाखांजोबबाय, न'आबो सुखांबाय, बर्तन गासिबो साफ जाजोबबाय। ओमफ्राय दिनै दा 6टानि सिगां एक्चुअली एयारपोर्टआव थांनांगौ, बुरिखौ लायनांगौ एसे। एयरपोर्ट से अभी आएगी मम्मा 6 o'clock। क्यों? आपको जाना? Yes. I want mother. मेरे को मम्मा चाहिए, मैं मम्मी के लिए वेट कर रहा हूँ। ठीक है पापा, मम्मी आ रही है ना आज। ओमफ्राय एसे मैगंबो लायनांगौमोन, खिन्थु नायनोसै जेला एयारपोर्टआव थाङो होमबा बाजार खालामनानै थांसै सानदों आरोखि। देलाय होमबालाय Hello everyone, welcome back to channel आशा खाला। देले राइजफोर होमबालाय दिनै भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि, नोंथांमोना नायलांदो दे। शॉर्ट मूवी नायदों पंडित उस्मान होननाय, मोजांथार कमेडि एकदम नाय। सासे मुस्लिमनाव हिंदू पंडितनि हार्ट ट्रान्सप्लान्ट खालामो आरोखि, ओमफ्राय मा घटना जालांगोन नाय। कॉमेडी का कॉमेडी। मैंने खाना खाया, मैंने खेला, मैंने हैप्पी बर्थडे किया, मैंने क्लास किया, बस ऐसा ही था। गुड हेलो एवरीवन, वेलकम बैक टू चैनल सकल मतang ang tamu zadeng gano ang ni muna mehe. Goodbye everyone. मिल्क बना आ गया मिल्क। चलो पियो जल्दी से। मैया बोरमाया मुजियासैना, दिनै एकदम बिहरथारबाय आं जानो लुगैनानै। दिनै बोरमा जानोसै नानीजों आंजों, बोरमाजों आलुजों। I know? Okay? No reaction. बोरमाखौ बिखा गैयाबा बोरैबा मोनजायो एसे, बिखा मोनबोआसै। नंगौ चला होमबाबो बेदरखौ मोनबोबाय। यार किसका फोन है? हाँ? दादी का। बात करो। हेलो? हाँ। मामा हरना नहीं दाना हरदोंमोन दासो। दे नानिया खुसिथार बिमा फैगोन नालाय। मेरे पापा मेरे मम्मी मेरा इसलिए मैं आप पापा के साथ गई दुबई। जोंना बोरमा बेदर संनाया घटना जालायबाय। फार्स्टआवथ' बिखाजों बेदरजों बिहरदोंमोन नालाय, बिखा मोनासै। ओमफ्राय दा नायबाय आं गरम मस्लायानो गैया, तेजपात्ताजोंनो होख्लायबाय। ओमफ्राय जिंजर गार्लिक एसे बुरजा होबाय, जासिगोन बे। यू नो मम्मी को एयरपोर्ट में टच नहीं करना, ओके? मम्मी कराएगी, ताना करेगी, फिर उसके बाद मम्मी को प्यार करना, ओके? गथ'फोरखौ बुंखायाबा दाना जानला मोनला खालामहैगोन एयारपर्टआव। बे खोथाया नंना नङाथाय? आं ओंख्रि संगासिनोमोन, ओमफ्राय नै फारुआ ओंखाम जागासिनो बावनो, नानियाबो बावनो गेलेगासिनो। ओमफ्राय मा जादों? गोरदों, फारुआ गोरो। कैसे बप किया कबूतर ने? आपका कैसे निकल गया? रुक जा। देखो मेरा निकाल। नंना नङाथाय? खोमाफ्रासो माबा खोनालाबायदों नामा, नुलाबायदों नामा? खिन्थु फारुआ गोरदों। पापा आपको ये लेफ्ट राइट
पे कैसे निकल गया? ये निकल गया मम्मा किधर पता नहीं वो जब आखाइना गबाय नै आंना सुनाय दुगैनाय दा जाबाय थागोनलै नै ओंखाम ओंख्रि जोंना मोनबाय दिनै होख्लायनोसै दुगैयाबालानि जागोरदिनलै दे रायजोफोर ओंखाम उखैथारबाय दिनै बोरमा निजा संनाय निजा you know कैसा है अच्छा है नानियाबो बोरमा जादों अच्छा है नंगौना नङाथाय फ्रेश जाखांबाय नै नानि नासुरा गोलाव जाथारबाय एसे हाना होनसै थांनायनि सिगां ओंखारनांसिगोनलै 5:30 जाबाय नानिया नै गाइखेर लोंगासिनो हाँ माँ दूध गरम है ठीक है धीरे पियो नानिया फुल एक्साइटेड एयरपोर्टआव थांनो ना जल्दी हाँ जल्दी बेंगलरनि एयरपोर्ट होनबाथाय बाखाथारो आं न'निफ्राय 50 किलोमीटर जायोना हम मुझे खाने जाते ना हाँ मम्मा वो क्या है गासिबो गोसोआव दंजोबो बाबू आसोला खाने के लिए जाते ना क्या है वो रेस्टोरेंट है मम्मा वो तो पिन्नू छोटा है तो उधर जाए और डोमिनिक खोला ना यू रिमेंबर गासिबो गोसोआव दं हाँ ट्री में नारियल लिया था हाँ वाव ठीक है उधर देखो उधर नायसै बेसेबां गोबावाव सहैयो ओरैनोथ' पार्किं खालामला बास मानसिखौल' लानानै फैनोसै होमबा जे बाहेरायाव ओंखारनायजों जों सहैनायजों बेबायदि खालामनो सानदों नायसै माबायदि जायो टाइमिंआ मिलायना मिलाया ओरैनोथ' 1 घन्टानि बारा लानाङा लेट्स सी व्हाट टाइम वी रीच बेसेबां गोबाव लायो हैं मेगा सिटी मॉल में कैसे खेल सकते हो मेगा सिटी मॉल अभी बंद है पप्पा जायगाखौ गासिबो गोसो दंजोबो नानिया जोंना ये रहा आपका मेगा सिटी मॉल If only I had listened for a while, I would have told you I miss. बाहेरायाव ओंखारबा लकडाउन बायदिखौनो मोना फुल ट्राफिकखा मानसिफ्राबो बेसेबां थाबाय थाबावनो न' सिङावलाय ओंखारगोनानो It's your smile. I thought टोल गेट सफैबायलै ओमफ्राय बेनिफ्राय 10-15 मिनिटसो लाबावगोनदां of you as a friend who can't let go. एयरपोर्टनि फ्लाइओभार गाखोखांनानै माथो लामायानो एकदम खालिखा नानिया नै फुरा लामा उन्दुबोबाय करेक्ट टाइमावनो सफैबायलै बेगेज कालेक्ट खालामगासिनो जोंबो थांनानै दसे थाथ'नानै टिकेट ब्लड ओंखारसै But when you left, I could feel it grow like a body of water. फाइनली सफैबायलै एयरपोर्ट मम्मी किधर है मेहर हाँ मालूम ना है विल वेट हियर ये मेगा सिटी मॉल जैसा लग रहा था ऐसा क्या मेगा सिटी मॉल लग रहा है इनका ये किधर है मम्मी आ रही है बैगेज कलेक्ट कर रहा है नानिया हाँ कर देंगे चलो आजा कम वो मैम से पूछेंगे हैं वो आंटी से पूछेंगे सुसु लग रहा बहुत ज्यादा एक्सक्यूज मी इधर है रेस्टरूम में चलो पापा सुसु हो गया इनू का जा हाँ सुनकर खाने में नानी हैं मम्मी को देखा है किधर है वो साइड वो देखो मम्मी हैं कौन है ये मम्मी है मम्मी आ गया हैं चाहिए कि नहीं चाहिए मम्मी चाहिए चलो Sleeping through the edges of my soul. जाएंगे लेट हो रहा है टच नहीं करना मम्मी को अभी मां मैंने अट्रैक्ट किया अयो कितना क्यूटी लग रहा है इनो तो रुक जा मम्मी को अभी टच मत करो मम्मा डरती है ना नहीं नंबर जी आप फाइनली फूफी भाई दो
चलो हाय बोल दो सबको It was never under my control. चलो मम्मा बैठो अभी You know. बोले थैंक नहीं चलो चलो हो गया इनो चलो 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 190 था ठंगले वे दाउनी दाम ये मम्मी ने दिया मेरे को क्या है थैंक यू मम्मा ये पूरी है हाँ वाह थैंक यू मम्मा इतना सारा हाँ हाँ मनग्र मना क्लेतार होय ना निया जोंना मेरा है हैं मेरा डेली राइस बद नै मेंबायबो ओमफ्राय नै सफै मारबाय हाय ब्ल नाक्षी हेलो नानियाने गाहा मिनि गिफ्ट लाबोनायजों बिजि देले लोगोफोर जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ सब्सक्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामदो until the next one take care bye bye गाबोन लोगो मोनफिनगोन दे